পাটিসুরি আলতলা ডিসি খোঁজাবজা পাটিসুরি ডিসি বিলেসনি চিনি পারাইটা আলতলা বাজার आंनि मुङा दनसुदि त्रिपुरा जों त्रिपुरायाव थानि आं यं लिडार बिसोर जों थैफोनो गुलि जाना नांनाय थैना नांनाय जों त्रिपुरायाव थानि गारिया जोंनि कर्ब साब डिभिसनाव 40,000 बुटा दङ 40,000 बुटा दङ 35,000 बुटा जों त्रिपुरासिम डेभेलप परीक्षा पास खालाय जतना हामबाय नम जतना yang yaksiar teh फाइट दङ जतना नायथुनि जों त्रिपुरासिम डेभेलप माने हामजा जों खादों चिन्ते बदल बेदाव बिलाव जों माने हामजा जों कोनो वाना मात्रै जतना हामबाय जोंनि बिलाव बदल सिगला बदल এবং তিনি যে त्रिपुरायाव थानि खादों बुराफोरखौ जतना फाइजा जों वाना मात्रै जों बुजे जे हेन्डेल पासे जों गोबां बुलबो जों पास खालामनाय बे जोंनि त्रिपुरासिम डेभेलप माने जतना हामजा बुलबा Sayangnya yaşın tonlayna Çini mantay no diyake Tina nanke orono tina Sini mantay no diyake नायनायदि अरो 30,000 बेसे ग्रुप कारा करबो सिकन साजा बिगा किसा कमो तीन त्रिपुरायाव थानि जेरो पिटिशन डेभेलपमा बा फाइ जनसभा खालामनो करबो बिसिते 30,000 कमनिया बुके लाइनआव फैदो सिकन सा कायसा ब्लक अ ब्लक ता 30,000 कासि ब्लक पिटिशन डेभेलपमा तिनि फाइ अ जनसभा फार्स्ट करबो खालामनो बागै प्राइभेट थौलै जाव अ सिकन सा कायसा ब्लक दर 30,000 बुके कमनिया लामा बुसि कलाव काबा हाबे आरो फाइदों कलामा सिलासुरि नि घोरा गाप्पा नि सिलासुरि घोरा गाप्पा गाबतले बेलतले जते फाइजा कोनसाया 60 बोसोर चिकन साक कालारि मने असबनि ब्लक बांखा सिनि 40,000 থেকে বেশি ভোট হবো और 100% सिम ताबर 35,000 মতো ব্লক ফাইদों उताबो तेतनि जत तुम थले जा सिगला बदल बुरा बोचु जतल फाइजा 80 বছর कानै ब्लक कुनि फाइजा तुनि आरो तुम थौगा बिसिनि बागना हामजागै अ पिटिसिनि हामजागै फाइजा कोन वाना मथरै और जों गोबां बुल बचन पास होने जों पिटिसिनि पेपर बनबागै बरे बरे हामर खादे ताखौ बिखौ नायनि देखोदा बुराव और जों 19 टा जन गाति बिसिनि देंगो साकमा भक त्रिबो जत हामजागजा फाइजा कोन वाना मथरै जों बासा खा कैसा पिटिसिनि पेपर बना हामजागै जों और जों गाति का पेपर बिखौ साकमा भक संसार 19 टा जन गाति बिसिनि जत फाइजा आई गाव मन जब याक्सिया गाति भाई सफल बिखौ नायनायदि जों गारिबो फ्लेट को फाइजा जों फाइजा स्टार्ट राजानि बागै हाजागै दगानगै जेरावना मिस्ट्रि सानोफोर आबुति फैदा सिगां हाजागै मेथाव बां खारै खारै आंनि बयस 80 বছর কথা आंनि बयस 80 बছर आं सुजाता जेरावना हाजागै राजाना हाजागै साननानै बावसो आलदा 1000 रां फैयो जों बुरबुर नाय बुरना त एसे जेराव आरो फाइदों जाय आरो उन्थाव त्रिपुरा कमिसन सादु तंगार 1 स्टार जेबो सादे आने बुमा कमिसन सादु बयसमा 80 বছর लांबरा बाजार आज तो बागरन से हाजा पाइयो महाराज से सिने हानि ब्रो जो हाजा কোনো वाना मात्रै पिटिशन डेभेलपमेन्ट बा बिसिनि रबा जोंनि हामजागजा खुसि फैगे जोंना कपलाय बिछा कपलाय बांसे भोट पास खानाय कोनो वाना मात्रै नायदि याम गेस सेबो फाइजा पिटा मुथा बारे बिला बदल याम बिसिनि सिगासि बखा याम आनन्द बदल बखा कोनो वाना मात्रै खुसि पिटा मुथा होइसे फाइदों याम यासिया नायदि जोंनि पिटिशन डेभेलपमेन्ट बा जों फाइजा खुसि आमना जा पिटा मुथा नि बिला बदल जतन फाइमा दा फाइदों तमादि kalau besok, nama yang di shop jadi kalau nanti botol kalau mana makro, disini bagai yang ada fajung nanti, gara-gara fajung nanti, yang siaga botol. प्रतिकृति सिंह पर पीपल मटे जय करो प्रतिकृति सिंह पर पीपल मटे जय करो जनसभा आसार जन पाताय प्रतिकृति सिंह पर फाइट हम सिंह पर वेलकम